Tangsal horo monu thanani bising klainai kanjanchara amchayo kirma singsake patimung ungkha koktomani bising tei saimanjakha Assam hastini khoroknei Dilenjoy Riang tei Bisal Rai Riang Assam hastini chwa khnei buphango phulnai police thinar no khorok sini no khandiwo yagulo srapsa tongkheno Assam hastini phainai a khorokni rok khari thango aboni srapsa yagulo hingkeno khoroktham belai sak hamya angai loge loge borokno 82 mile sak hamnogo tlang thango yagulo 82 mile ni simin kholai sak hamnogo refer khlai rohoro phiaba koromsara lampra hotel ganao soikha hingkeno borokni langma chokha te koktomani bising tei obo saiman jakha te khorok brei buphang thinar nungnai borok rok borokbo belai no sak hamya angai tongo nei koktomani bising tei saiman jakha theinai rokni bumung ungkha Sosindra Riang boni bisi umor neichinei buphani bumung Birchandra Riang boni kami Krishnanjoy Para PS ungkha Monogar te khoroksani bumung kha Obiram Riang boni bisi umor Bruisi boni buphani bumung Amolya Riang boni kami Rajadan Para PS Monogar te khoroksani bumung kha Babiram Riang boni bisi umor Thamchichar boni buphani bumung Bapnarai Riang boni kami ungkha Gurudoyal Para Damchora PS Nepal Tilani obo je thangkha शुक्रबार दिन थांखा bro जों बुक्राजो सं दङ जों बै बुक्राजो संथे मालायना थांखा मालायनि थांखाय गचंगा मालायखौ मालाय कुसुं मालाय दं होननानै सिंखाय शुक्रबार थांबा शनिबार रबिबार फायाखै जों कुतुं दुल दंखौ थांथिखि जासिगोन लांनानै नै इन साखाना कल खाय सिंनो माने ओंखे उलग समबारखौ दाम राखा समबारनि 3 টান সময়কে जों साख्रिखा अब हाय हा अबस्था जे मक रंगरि जातनि मा अब नङैसे जवाब कुनो जवाब तवाब साख्रिखा जों बर बेरासि हस्पिटाल तुलांनाय नरकि साफायखैदि ओंखे जों न'आव रां पैसाखौनि अनेक जों टेनसन ओंखे जों बय थानायाव रां पैसा नाय थानोखे जों किसाल बालो बर नंमाखै बर बजा नंमाने नंमाखै अकब माय कामु कान्टन सराव आरो बिन बक्राजो सं आरो कान्टन सराव दङ आखा आरो मालायनि थांगाता इनके नंप्रो खरो बसुं नंखा नंमले प्राय ब्रो 500 जन तैसे मानखा बसे कायसा कायसा के बाहाय माने आं बोले सैज खायमैया बेरातेंखा उताय कायसा ने बोले नंमै आंखे बो बेरातेंखा इनके ब्रो जाते से बरखे के फेकबा इनके अब ब्रोखे खापसा खामने ब्रो ब्रेसिन नोंथां होना सम्भव मत खरो बसुं नंगै लांमा चखा अब ब्रो 3 जना के ब्रोखे लांमा चहा इनके 3 जनानि बिसिंगो खरकसा निनि नताम खलाय आनि बसाला बिनिन बसलान बुंखे बबिराम रियां इनके बखे बो हस्पिटाल लांमा चखा बखे अब मसाला बेरासि हस्पिटाल नि जों मारिया जको खुले हस्पिटाल तिलांसति हिंखाय खुले हस्पिटाल के ब्रो 2 जन के तिलांखा कायसा खारो बेरासि हस्पिटाल थैखा इनके अब बबिनि बुटा हग्रासे अब जे बेरासि थैनाय इनके बखे बर थै थांखाय बनके बेरा कालांखा ब्रनके खुले हस्पिटाल तिलांखाय ताय खुले हस्पिटाल सकनानि 7 किलोमीटर नांखोफुं आसि जराखै ब्रो लांमा चखा इनके थाना रगो एफर खायजाखादा खायहा इनके जे जागाव जग नंमानि ओ जागा पुलिस फाय नायफैखादा नायफैया खब इनके अब जे तुम नायसे खारिसि थांखाखाय ब्रनो जे सोमबार माबार निक्लाय खामु थैमक सोमबारने समक थैबा सोमबारने सोमबारनि फुं 9 टान समयखे ब्रो नंफु इनके सोमबारनि 9 टान के फुं मिया मंगलबारनि 3:30 टान समयखे थैखा इनके ताबुकते खरो बसु ताबुक बरक नंगै बरक ताबुक ताय खुलाय ताबो जे ब्रो आजोंनि ब्रो सामानि ताय 2 जना अनेक सिरियान दङ खुले हस्पिटाल गाव लामनो काहामके सायमैया खुतै मुनो ओयमैया उं दङ आनि सबराव खसाव इनके निन बसलानि बयस रखे बसुं आनि बसाल बयस 29 राव हुनाय बकाय जाखादा कायजाखा बिन बसार दङ दङ
खरा बोसोर खनबेसे बोसा गोनै दङ मा माब्रै गाखाङो दा अखा बिनथ' दै संसार गावदौ दै संसार आगेनि संसार बाय मा तिनजना कथा द्वितीय संसाराव मान गायसा के चारजना खालि के ओ जे आसामनि फाय जे खानि फैनाय जुवा खानि जे खानि फैनाय बर' बायखे बर' आगे सिनजाक दा आगे सिनिया बखे आगे सिनिया आरो ब्रक से बर' फिसुदा फायगौ मासोबा जानि जे बुसालांनांगौ बर' फायसे बनो तिलां थांफायो आबो जे चुक खांनाय बर' फायो गताय अयन बर' फायो बेनि लगेबो के ताबो बरखे बो जागा ताबो जे खानि फैनाय रखे समबारनि फुङावखे बरखे हासाम खारै थांखा के बनो ताकि जरा पुलिस रम खदा करम कुकुन रम मानि खनायाखौ केनर थानाव एफे फेगादा ओंखे जों थानाबो मियास थानाबो साखा के थाना सायना ता जों अबको कुनो पुस मैदान खायले दङ ओंखे बिनि काका ओ बोतामा सा दङ बो पुलिस जाके खाय दङ बाहाय बाय खेनि अब जों सायमाय सुखना नो जातिनि बुताता केनि बसला जे थिमानि नों बिन बाबांगै नों तामो जे उखानि नाय जे आसामनि बरनो नों तामो सास्तेरि नामजों आकन मानखे बा शास्ति बा जे सरकारनि जे मते बा फासि वादार दं ताम तो खायनान मुचुं नांगौ ओंखे नायसे कायसाय आकनया पुनो मिया जे थांनाय माने असम्भव फेनका जुद्ध थैनो हायखे नुसियो एक लगे बेरा पाइ दं माबा टोटल खरा बोसोर नोंका नों माखा अब तो आं आसि सिसुया आन तो देमसराबा ओंखे खुब सम्भव 5-6 আছে মানে মানুহ थाइसे सामाहाय कायसाखौ खाबसा सिरियाखाय नुना नोंखे बाहायमाय थांखा ओ मोन नों मानया बेरा दोंखा ओ ताइ कायसाखौ किसा नोङो ओ बले सयज खायमाय आंखे बेरा दोंखा मान मतनता बदलनि मुङाव मुखे कान्हा ये सुये ते आसाम आबो ते मखा आसामनि र मालायनि फायमोसे बुं पाइख्लाय तै फायमि आबोनो नोंहाले नोंखे समबार चियो नुलाय म मंगलबार साहा तुना मंगलबार साहा तुंपाइखे सारैनि एमने 2-3 तावखे ब्राउनि आबो नुमो एक्शन सापाय था उन सापायखे आंनो खुपरि लाय फायं लारखे सुं थापो आबो मातां नुमो तावले तुमया चामेखे सुं पाय थापो के आंखे हॉस्पिटल तुइना या लोंने ले ये जों हॉस्पिटल तुइना ला तुइना ये बेरासि हॉस्पिटल दाखे आरो नि डाक्टर के माइया ये साव सुनेरोले माइ सिया ये सा